Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामबाय मोजाङै दङ। ओमफ्राय दिनै फिन खनसे ओंखारबावबाय आरोना सिलेक्ट जाबाय थ' सिलेक्ट जाबाय आरोना लिस्टआव फैदों नामा आंनिबो थ' आं थांबाय दङ आरोना बेयावनो कागज जमा होनो बाय'डाटा माबा माबि थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना आं हारसिं सासेया थाबोबाय मानोना इयो गोबाव ओंखारो मालाय दोननो थांग्रा मानसि दङ नालाय बे थाबोबाय आरोना आं थांनोसै दा लोगोफोर दङ थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना गाहायाव सफैखाबाय आरोना ओमफ्राय ब्लग लानो सानदोंमोन ओमफ्राय गोबावबो जाबाय नालाय लायासै ओमफ्राय ससेयाव फैनानै इन्ट्र'खौ होफैबाय आरोना लोगोफोर थ' नायलांबाय था नैया गाहाय मोनफैबाय लामाया बिराद खस्थ' आरोना बिदिब्ला लोगोफोर दा दसे थानानै बेयाव मोनहैबाथाय देखायगोन आरोना आङो बेयाव लाबाय थाथ'ला A few moments later. दामि इमान गोजान गोजाननिफ्राय फैदों दैजों नै जा एकदम खोमसिनदों या बिदां नै जा आरोना नैबे बार साइडआव सबानि सफैबाय सफैनानै नैबे गेटआव दङ जोङो नै गारि लायै फैसोरो मानसिफोरा हनै गोथै बेमारि नुसोदों मानसिफोरखौ दा बिराद गोलाव लाइन आरोना थांनि होमबाबो नायहैनि फिरायफिनना हरदो माथो हाग्रा जाजोब्बाय नै सिङाव बेबायदि जाजोब्बाय खथ'से खनखालि थानायखौनो नों फैखादोंमोन ना जों थांफिननांसिगोन माने इयाव बिराद मानसिनो सानद्रिमा माथो होखांबाय दै आइ लास्टनियाव माबाखौ लिरनांगौ ना गोजौआव बाबारे नों फिन मारिबावबाय अबावबा मोनना आगोलनि खामानिसो मा मारिखो नोङो दैया नै दै लाबोदों नै गारि लायै फैसोदों मानसिफोरा खायनाया One eternity later. नैया बालाजि सफैबाय नैया दखानफोर खायनाया एसेस लामा सानसावनो बालाजि गिदिंफैदो जानो बेयाव जालांनोबो हागोन मबाइल सोरनिबा मबाइल बुख्रेबलाबायोबा हौवा हिन्जावनो बायना थांनो हागोन नेयाव ओमफ्राय नै जा आइसक्रिम दङ जालायदो बे जाबाय बालाजि एन्ट्रि आयु जि मोजां नुदों लामाखौ ओइ मट'आ नै ओइ रिंकि याते रिल्स बनाबा जांजो ओइ मा बुस्थु इयो हा थाय इनका तामुल ना थाके बालाजि मन्दिराव हाबफैबाय जों थोद आवसाव माथो दसे इयाव गिदिंनोसै जोंहा खोमसि मोनाबाय खोमसि नुलाजोब्बाय ओइ ब्लार होसै मबाइल नायबाय नोङो बेसारिया नै रिल्स बनायोनो नैयाव थांगोन जोङो नैयाव गोदान लोगो माने मोसानायावनो लोगो मोनखादोंमोन ओमफ्राय मा होनो ब्लगबो लानाय जाखायाखैमोन नालाय नों गोदान नङा नों बेसेबा बुरैबाय जालायदो ओमफ्राय जोंना जायासै खामानिया ओमफ्राय जोङो इयाव गिदिंनो फैदों बालाजियाव खाथियाव नालाय ओंखायनो फैखाबाय आरो लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव सान्दुं दुंलायबाय आरोना बिराद अखामोन बे साननैसो फुजायावबो अखामोन आरोना ओमफ्राय दिनै सान्दुं दुंदों आं दङ नैयाव आरोना आं गगा मोनदों ओमफ्राय देहा सुख गैया आरोना बिराद बोरैबा मोनबाय दङ ओमफ्राय आं सानबाय जे बिराद गोबाव जाबाय ब्लग लाबोयो आं बिराद बायो दाना ब्लग लाबोनो बाट आं दिनै लाबोनोसै आरोना ओमफ्राय आंना हि सुन्दों आरोना दाख्लै जोंना सेलेक्सन दंमोन नालाय ओमफ्राय सेलेक्ट जाबाय आरोना आंनिबो नाम फैदों आरोना सेलेक्सन लिस्टआव ए लिस्ट बि लिस्ट दंमोन नालाय ओमफ्राय ए लिस्टआव फैदों आरोना ओमफ्राय बि लिस्टनिया ओमफ्राय आरो प्रेक्टिस खालामफिनगोन होननाय खोनादों बाट माबायदि जायो मिथिया आरोना साननैसो थाना खबर मोनगोन
ओमफ्राय लोगोफोर दाख्लैनि गानलांनाय सिलेक्शन खालि गानलांनाय सानथाम गेलेन्ट्रि आरोना लोगोफोर माने सानसेयाव जायाखै साननैयाव जायाखै सानथामाव खुनुरुखुम जाबाय आरोना इमान हर जाबोखादों 10टासोआव थांदोंमोन 9:30सोआव थांदोंमोन ओमफ्राय हरनि 8टा जाफैदों आरोना न'आव लासै फैनायाव ओमफ्राय लोगोफोर दाख्लै गानलांनाय हिखौनो सुवाखै आरोना आङो ओमफ्राय दिनै सुगोन सोमना दोनदो देखायनि आरो दे जायगानि अबस्था दे नैबे बेग नैबे रेगे रेगां ओमफ्राय नै जा ब्लाउस आरनाय दङ आरोना ओमफ्राय जोंहा नै मोदुफुला बिबार बारदों आरोना दा लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना आंनि ब्लगखौ दिनैनि ट्राइ खालामगोन आरोना आं होनबाय थाखायो सब ब्लगावनो होनो जे आङो ब्लग होबाय थानोसै बिराद गोबाव जाबाय होआखै बारनिफ्राय ट्राइ खालामगोन आरोना होनो थाखाय बायो आरोना आङो होनो शर्टबो रिल्सफोरबो बनायनाय जाया आरोना दाना थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना एबारनिफ्राय होलांबाय थानोसै आरो टाइमबो मोनखायाखैमोन आरोना इमान मोनसे मोसानो थांबाय दङमोन नालाय बिदिनो बायो फैनानै मेंफैयो ओमफ्राय सानबाबो उन्दुनाय थाङो थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना दिनै अखासो हाफिनगोन जों सान्दुंबो दङ अखाबो दङ लोगोफोर बिदिब्ला आङो हिखौ सुना लाग्रोनि आरोना ओमफ्राय आं पार्सेल अर्डार होदोंमोन ना मैया माने ब्लाउसनि लेस आरोना ओमफ्राय मोजाङानो फैदों बिराद मोजां नांदों खम प्राइसआवनो बुरजा फैदों आरोना ओमफ्राय ब्लाउस सिलायदों आरोना सोरनोबाफोर नांगौबा खोन्थाहरबानो जाबाय आं माने आउट अफ डिलिभारि खालामगोन आरोना बाट आंना मेचिन गैया आरोना आखाइजों सुथाबो आङो थ' बिदिब्ला मालाबा देखायगोन आरोना माने आं सुथाबहांदों ओमफ्राय हरबायबो बहुत बुरजा ओमफ्राय दंबावो आरोना गांनै माने गांसे बिबार होबाय ओमफ्राय गांसे दङ आरोना थ' बेयाव होगोन ओमफ्राय देखायगोन रा आङो नोंथांमोननो बिराद मोजां फैदों आरोना ओमफ्राय आं सुगोना लानि दा दसे थाना देखायबाय दङ बिदिब्ला बाय बाय दा दसे थाना लोगो मोनगोन सान्दुङा जा खावखादों सान्दुं जोंहा अबेनिफ्रायबो लाबोनानै दोनदों आरोना थास' आथिं मिथिया खानासो लाबोदों ना बायनासो लाबोदों खानानै लाबोदों जानानै बेखौनो अर्डार होदोंमोन आरोना आङो ब्लाउसनि थाखाय पस्ट सफैबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां आरोना ब्लाउस 1,000 years later. Nada ko parang na-parcel sa babayar na. Ompay. Nebe jabai sa agra. Nebe kusla na. Nebe blouse ang sila na. Guys, almost मोजां आरोना ओमफ्राय हिया एसे माबागोन थ' बेखौ सुना होबाथाय गाननो मोजां जागोन आरोना आंनाव गांसेल' दंमोन आरोना नैबायदि ओमफ्राय दा नेक्स्ट होबाय थ' गानना देखायनि आरोना एसे गिदिर जागोन जानायालाय मोदोमा एसे माबाना आंना दा लोगोफोर गाननो मोजां आरोना गस्लाया बाट सुना होबाथाय मोजांसिन जासिगोन